सरायजा नोंथांमोन जै बर' हारिनि जै होनायजोंल' जानाय नङा दा जयन्त बसुमतारी एनडिएनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय गोबां बायदिसिना खिस्रि संगासिनो दङ 1957 मायथाइनिफ्राय लानानै 2014 सिमहालागै सोरबाफोर जुदि उसुगुदु सानबाय थादोंब्ला नैबे थाखा थफ्लाखौ मोननो हागोन डिवाइड बर्ड 50-50 खालामनाय बायदि जाथाया दिनैनि समाव मोगथां महर मोननायखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे इनडाइरेक्टलि मेसेज हरनो हायो जे जों फै नै बेबायदि थाखा थफ्ला मोनगोन इउटुबार्सफोरनि जितु बायदिसिना एडभार्टाइजमेन्ट खालामनाय सोरबा फान्थावस्रिनो এটা ডাইরেক্ট পারছো ডাইরেক্ট গোল গাড়ি টু এইটাই ইজিফেল মানুষ যাবা দিছে কিন্তু আমাক যাবা দিয়া নাই ইজিফেল মানুষ যাবা দিছে কিন্তু আমাকে যাবা দিয়া নাই কি এটা খবর লাগে বলে মই কোৱা নাই একো বসে দেখো 5 মিনিট দেখো 5 মিনিট আমি একো বসে আমি একো বসে না এখানে সেকেন্ড জন যাব বিস্কুট nama kenal lah yo say what is your problem tell me what is your problem dia sir wrong what officer you are you have sack already can I go thangna sing sir mantu laksing ang laksing gas pe sir this come down right আপুনি বস্তু ৰিজনটো কি আছে ৰিজনটো কওক ৰিজনটো কওক ইউপিএল কমান্ড থাকি আলটা মাছ কমান্ড থাকি ইউপিএল কমান্ড দাদা ৰখাব লাগে এখানে আছে ৰখাব লাগে বিজেপি গাড়ী কিয় ৰখা নাই বুঝে কথা বুঝি নোয়া বেটা জামা সানदों नामा नोंसिनि पलिटिक्सखौ बुजिगौलै जाम्बा बाबिसो नाखि नोंसिनि पलिटिक्सखौ बुजिगौ खुलुमबाय लोगोफोर फिन खनसे हेलोस ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय फैसानि बाना एनडिएनि बिजाथि इउटुबारफोर बायजानाय माखासे एडभार्टाइजमेन्ट खालामनाय प्रहलाद बसुमतारी आदा बिथांनि न'आवहाय हरखाबै सोरबा दुथांफोरा अन्थाइ खुबैनानैहाय थांनाय 5 मिनिट थाथ' रिजोना मा होननानै सोंनायाव बिथांमोना रिजोनखौ फोरमायनो हायाखै बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारी सारखौहाय हरखाबै लामा गेजेरावहाय लाखिथ'नानै दोननाय जायो उरखावगोरा सारा मोनसे समाव बुंदोंमोन जेन्टेलमेन बिजाथि सासे बिथांमोनाव दंखायो इन्टेलेक्चुअल स्मार्ट बिराद नलेजेबल सासे व्यक्ति आरो देरहाखानाय होननानै बिथाङा फोरमायदोंमोन बेनिफ्राय देरहाखानाय बिजाथिया दिनैनि समावहाय बिथांखौनो देरहाहोनो थाखाय प्राइम मिनिस्टार बिथां चिफ मिनिस्टार बिथां फुरा आसामनि केबिनेट मिनिस्ट्रिनि दैदेनगिरिफोर एमएलएफोर बिटिसियावहाय दिनै गोबां नुसै आनइनभाइटेड गेस्ट बिथांमोना दिनैनि समावहाय बिसायख'थिनि माने फोसावदिंनाय मेल बायदिसिनाफोरावहाय गोख्रोङै बाहागो लाफैनो गोनां बाध्य जादों one and only सासेल' अपोजिशन स्ट्रं होल्ड खालामनो हादों क'क्राझाराव होनना बुङोब्ला बा जोंनि बिटिसियावनो बुङोब्ला मानगोनां हाग्रा महिलारि सार रायजो नोंथांमोन बयखौबो हेल'एसबि ब्लग चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय दिनैनि नैबे टपिक्सफोरनि सायावहाय माखासे खोथा सावरायनो गोनां दङ जिहेतु बारा सम गैला गाबोनो जितु थार्ड फेजनि भटिंआ जानो थांगासिनो दङ क'क्राझार बियाबनिफ्राय आरो बिदिनो दाब मोनब्रै जायगायावहाय गासै दा नोंथांमोना सोरनो भट थुगोन आरो माबायदि चॉइसफोरखौ खालामखो डिसिजनफोरखौहाय बबेथिंहाय बा ना ब्रेन वाश जाजोब्बाय नामा बयबो स' नै बेफोरखौनो दिनै रायलायनो थांगासिनो दङ जिहेतु जोङो नोंथांमोना हयथ' नायनांगौ नेशनेल मिडियाफोरखौ जिहेतु आं खावलायदोंमोन थांनाय भिडिअसफोरावहाय नेशनेल निउसफोरखौ नायनानै नोंथांमोना माबा मोनसे राइट डिसिसनखौहाय लानो हानाय जागोन एसेब्लाबो होननानै स' दिनै बिथांमोना मोनसे समाव बुंदोंमोन इलेक्शन केम्पेइन स्टार्ट जायैनि सिगां इस बार 400 पार होननानै बुंदोंमोन नङा होमबा रायजो नोंथांमोन नाथाय 400 पारनि नैबे जितु नारा स्ल'गान बेखौहाय बिथांमोना बुंला बेनि सोलाय बिथांमोना दिनै माखासे मेनिफेस्ट' बेनिफ्राय इस्तिहारफोरखौ लानानै फैदों आरो थिग बिदिनो इन्डिया एलायन्सनि जितु गोख्रों पार्टिनि मावथिफोर बिथांमोनाबो गावसोरनि इस्तिहारखौहाय श' खालामदों स' बिदिनो अभारअल माने बिथांमोना
थांनाय बारावहाय 303 सामथिं मोनदोंमोन स' बे बाराव NDA हिसाबै BJPआ 250 बा 200 नि गेजेरावहाय थाद'नो गोनां जागोन नामा बेफोरबायदि माने गोबां सावरायनाय जादों जेराव बे टपिकआ आलादा जोङो सावरायनो थांगासिनो दं जोंनि नायल' जाल' सेन्टार नार्भ ना बड'लेण्डनि जोंनि BTCनि उथुमाय क'क्राझार बियाबनि जितु बिसायख'थि जानो थांगासिनो दङ गाबोन नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय थुगोन आरो दासान्दि जोङो नुदों गोबां बायदिसिना पिक्चार भाइरेल जानाय ना बिथांमोना बेखौहाय भाइरेल खालामनो होनानैसो खालामखादों जाहाथे सोरबाफोर जुदि उसुगुदु सानबाय थादोंब्ला नैबे थाखा थफ्लाखौ मोननो हागोन नै बेफोरबायदि बिथांमोनाहाय सासेनि उनाव सासे माने साफा बेबायदि फैसा बुथुमना लानाय सोरबा बोजबनानै लादों हमथुमनो हालायि सोरबा बेगाव दिन्थिदों सोरबा उदै सायाव लादों फैसाखौहाय बेफोरबायदि जायानो हक नोंथांमोना अलरेडि बेफोरखौ नुलांबाय खिन्थु आं दिनै बेखौ मानो सावरायदों होनना बुङोब्ला दिनै नोंथांनि जितु मोनसे बे भट बेसेन गोसा भटआनो फैबाय थानाय जोंनि BTCनि फिउचारखौहाय सेट खालामगोन आरो जोङो दिनैनि समाव रोखा नुयो BJPआहाय अलरेडि फाउन्डेसनाथ' जालांबायानो फाउन्डेसनजों लोगोसे बिल्डिंखौबो दिखांहांबाय आरो बे अलमस्ट कमप्लिट जानोसै नैबे बिसायख'थिनि उनाव बेनिफ्राय जोङो बेखौबो मोनथियो जे काउन्सिल इलेक्सनावहाय काउन्सिल इलेक्सनाव जोबोद मोनसे स्ट्रं फाइट जानो थांगासिनो दङ आरो बै MP बिसायख'थिल' नङा बे बारावहाय काउन्सिलाबो जोंना सेरखाय बेरखाय जानो हानाय जिहेतु BJPआ बेयाव मैखोमै माने जोबोद जरदार भाबै बिथांमोना नांथाबगोन आरो जों अलरेडि नै दासान्दि जोङो नुगासिनो दङ बिथांमोननि मिशन भिजन टारगेटआनो जाहैबाय जेरैखि जाया BTCखौ केपचार खालामनो हायोबा पलिटिकेलि जोङो बै डिप्राइभ जानाय समाव जेरैबायदि हालाय हाफाय जानो गोनां जादोंमोन इसोरनाव जोङो बेबायदि दाजाथों होननानै बोर बिनांगोन आरो सम दङ दासिमबो आरो बेनिखायनो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौहाय थिग जायगायाव खोलैनांगोन आरो नङाबा जोङो जि सानदों जि जाथावनाङा जाथायफोरखौहाय जोङो दिनैनि समाव जोंनि सेर साग्लोबनाङा होननानै सानदोंब्ला जोङो थारैनो सासे मोजां केन्डिडेटनो भट होनांगोन आरो जिहेतु दा लैखोनानो ओरैबायदि जोबोद गाज्रि UPPL दोलोआ थोंजोङै बुंनो गोनां बायद' जादों UPPL दोलोआ दिनैनि समावहाय अबस्थाया जोबोद मोजां नङा होननानै जोङो बुंनांगोन आरो ओरैनो देरहानाय जिनिस नङा बेयो जिहेतु जोंहा मानगोनां उरखाव सार बिथाङा बुंदोंमोन जोंना अलरेडि देरहाखानाय होननानै अब्ला बिथांमोना दिनैनि समावहाय जयन्त बसुमतारी NDAनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय गोबां बायदिसिना खिस्रि संगासिनो दङ खिन्थु बेफोर खामानि होयैलाय बायदिसिना पावार्सफोरखौहाय मिसइउज खालामनायखौ नुनो मोन्दों हरखाबै जेरै पुलिसफोरखौहाय लामायाव बाहायनानैहाय खाम्फा बरग'यारि BPF दोलोनि बिजाथिखौबो उइदाउट रिजन 5 मिनिट थाथ' होनलायनानै बिथांखौ लामायाव दोनथ'नाय जादों रिजन सोंनायाव बिथाङा बुंनो हायाखै आरो नुबावदों प्रहलाद बसुमतारी दोलोनि बिथांनि न'आवबो सोरबा दुथांफोराहाय अन्थाइ खुबैनानै बिथांनि भेन्टिलेसन ग्लास बायदिसिनाफोरखौहाय सिमफायलांजोबनाय बेफोरबायदि जाथाय आरो इउटुबार्सफोरनि जितु बायदिसिना एडभार्टाइजमेन्ट खालामनाय सोरबा फान्थावस्रिनो आंबो नायसनफ्लांबाय बिथांनि गोबां बिथांनि जि पास्ट माखासे जाथायफोरखौ नायोब्ला बे खोब मोजां नङा आरो बिदिनो सोरबा इउटुबार्सफोरा बिदिनो बायदिसिना एड्स होनायखौ नुनो मोन्दों खिन्थु जोङो नुबाय 4 बोसोराव बिथांमोना जितु बानायना गालांनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार सरकारनि समाव बानायना गालांनाय बेफोरखौ अनुस्थानफोरखौनो मोजाङै सालायनायावहाय फेलार जादों होननाय बायदि फेलार जानायखौ जोङो नुनो मोन्दों दा बिदिजों जोङो मा आसा खालामगोन जिहेतु बिथांमोना मोनफ्रोमबो खोथायावनो मोनफ्रोमबो खामानियावनो थोंजोङै काउन्सिल थासेयावबो स्टेटनि फारसे सोनारबाय थानायखौ नुनो मोन्दों मोनफ्रोमबो डिसिसनखौहाय CM नङाबानो लानो हायै बेफोरबायदि नुथायफोरखौ जोङो नुगासिनो दं खोनागासिनो दं आरो उइथ प्रुफबो जोङो गोबां बायदिसिना खोथाखौ नुदों आरो जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना भट बिनो थाखाय मोनसे इउजलेस बा भेलुलेस मोनसे फर्म रानथिंनायखौबो नुनो मोन्दों अरुनदय बायदिसिना होगोन होननानै लब दिन्थिनायखौ नुनो मोन्दों आरो फैसा थफ्ला लानानै
पिक्चार फट' खेबनानै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय भाइरेल खालामनाय नुनो मोन्दों जाहाथे बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे इनडाइरेक्टलि मेसेज हरनो हायो जे जों फै नै बेबायदि थाखा थफ्ला मोनगोन नाथाय साबैसेया मोनगोन दा जियानो हक जोंनो नांगौ पार्मानेन्ट सलिउसन आं जिहेतु थांनाय भिडिअसफोरावबो गोबां होनबोबाय थादोंमोन आरो बेनि थाखायनो जोंनि बिटिसिखौ बासायनायनि स्वार्थआव आरो जोङो बै समखौ सानहरनानै नायनांगोन जेब्ला जोङो गादब जादोंमोन नासयजादोंमोन जोंखौ मुगैदोंमोन बै हारि बै मोनसे जाथि बै मोनसे दोलोआ बै समाव जोंखौ ओरैबायदि सिग्रोमदोंमोन आरो बेफोरनिफ्राय जोङो दिनै एसेब्लाबो रैखा मोननो हादोंमोन नाथाय फैयै फैनानै जोङो नैबे सेम आखल लैखोनखौनो लाफिनगासिनो दं नामा बेनिखायनो बेफोरनिफ्राय जोङो सांग्रां जानाया दिनैनि समाव जोबोद गोनांथि जाना फैदों आरो लोगोसेनो 10 बोसोर जिहेतु सरनिया बिथाङा जोंनि बिटिसिनि नार्भ क'क्राझार बियाबनि जिहेतु मासिखौहाय हल्ड खालामनानै दोनदोंमोन बेनि दाया आसलते सोर बे गोबां सावरायजाबाय थानाय मोनसे टपिक जानानै फैदों स' जोङो ओरैनो थोंजोङै जुदि नायोब्ला 1957 मायथाइनिफ्राय लानानै 2014 सिमहालागै जोंनिनो हारिनि थैनि नायल' जाल' बे मोनसेल' लकसभा सिटआवहाय गोलाव सम देरहाबोबाय थादोंमोन हरखाबै 2014आव नम्बर सरनिया बिथाङा नैबे खाबुखौ मोनो बेखौ जुदि थोंजोङै बुंनो थाङोब्ला 2014आव पिसिडिआर मुङै पार्टि जोनोम जानायनि उनावनो जोंनि गेजेरावहाय मोनसे डिभिजन जानाय बायदि जादों जिहेतु जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा होनबोबाय थायोमोन जेब्ला स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि महरै मोनसे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों आलादा रायजो होगोन होननानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय गोबां बायदिसिना खोथा बुंदोंमोन दा नैबेफोर खोथाखौ जोङो सानहरोबा बिथाङा थारैनो जोंखौ थगायमारदोंमोन नामा डिभाइड आसाम 50-50नि मुङाव दिनै बिथाङा दुथांफोरजों लोगो जानानै जोंनि हारिनि गेजेरावनो डिभाइड बड' 50-50 खालामनाय बायदि जाथाया दिनैनि समाव मोगथां महर मोननायखौ जोङो नुनो मोनो नङाबा रायजो नोंथांमोन स' नोंथांमोना डिसिसनखौ लादो आरो गाबोन क'क्राझाराव जिहेतु जोंनि बड'लेण्डनि नार्भ उथुमाय नैबेयावहाय गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानैहाय थोंजोङै जोंहा खाम्फा बरगयारि सारखौहाय देरहाहोथारनांगौ आरो बिटिसि बासायनायनि स्वार्थआव आरो गुबुनजोंहाय फिन खनसे गाग्लोबजानायनि फ्राय रैखा मोननो थाखाय जोङो खाम्फा बरगयारि सार बिथांनो भट होनांगोन आरो दिनै बे खोथाखौ स्पस्तयै थोंजोङै बुंनो गोनां बाध्य जाबाय बेनो जे जोङो नुदों दिनै इउपिपिएल हिसाबै बिथांमोना बिसायख'थि मेलफोरावहाय गोख्रोङै बाहागो लानायखौ नुनो मोनाखै नाथाय बेनि सोलाय थोंजोङै जोङो नुदों बिजेपिनि गोबां स्टेटनिफ्राय फैनाय दावबायफैनाय मिनिस्टार्सफोर केबिनेट मिनिस्टार्सफोर बिथांमोनासो माने गोख्रों रल लानायखौ नुनो मोनदों आरो थारैनो बेनो मोनसे सिगनेल जे बिथांमोना फैबाय थानाय 2025नि जितु काउन्सिल इलेक्सनाव बिजेपिया जोंनि बिटिसिखौ केपचार खालामनायनि मोनसे थांखि सरायजो नोंथांमोन जै बर' हारिनि जै होनायजोंल' जानाय नङा दिनै जैखौहाय नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै बर' हारिखौ थारैनो जै जाहोमारनांगोन गोजोन्थों बिदिब्ला लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय